बे हाबाफारियाव नोंथाङा बाहागो लाफैदों, मा बुंगोन सार बे समाव? जोंहा चिरांदुवार UPPL कमिटिनि दिनै गोदान आफाद दानाय जादों। गोदान आफादगिरि, गोदान गाहाय नेहाथारि, गोजामनि गेजेरावनो दाफामलायनानै जोङो रिसाफल खालामनानै गोदान मोनसे कमिटि दादों। थांनाय बिसायख'थिनि सिगां जिहेथु नैबे कमिटिनि साबसे सानै दैदेनगिरि मावथिफोरा एसे पार्टिनि हेंथा खामानि मावनायखाय बिथांमोनखौ पार्टिनिफ्राय बोखारनानै दा गोदान कमिटि जोङो चिरां दुवारनि UPPLनि कमिटि दानानै होदों आरो जोबोद मोनसे गोख्रों कमिटि जों दिनै दानो हादों। नोंथांमोना सरखारनि हेंथा दोलो जानानै दा इयुनाव माबायदि हाबाफारिफोर लागोन आरो माबायदि खामानि मावगोन? सुबुंदारा खान्थियाव जिहेथु जोंनि भारतआ सुबुंदारा मोनसे हादोर, बे सुबुंदारा हादोरावहाय जेब्लायबो मोनसे रुलिं पार्टि थायो आरो मोनसे अपजिसन पार्टि थायो। जोङो 2020 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइसिम रुलिं पार्टि जानानै बड'लेण्डनि रायजो राजाफोरखौ सेबा खालामबोबाय। दा 2025 मायथाइनिफ्राय जोङो 2030 मायथाइसिम अपजिसननि बिफाव लानानै जोङो रायजो राजाफोरखौ सेबा खालामनो थाखाय थाग थियारि जादों। आरो जिहेथु नैबे 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिमाव गोबां बिसायख'थिफोर फैगासिनो दङ। दा जोंहा MLA election फैगासिनो दं। MLA election बायखांग्रोबनो जोंहा MP election फैगोन। MP election बायखांग्रोबनानै आरो जोंहा BTRनि बिसायख'थिया फैफिनगोन। बेखायनो जोङो मोनफ्रोमबो बिसायख'थियाव जोङो 2020निफ्राय 2025 मायथाइसिम मोनफ्रोमबो बिसायख'थिखौनो जों देरहाबोदों। दा जोङो 2025 मायथाइयाव मोनसे इलेकसन जेनदों। 2026 मायथाइनि इलेकसनखौ जोङो मोजाङै देरहाफिननो थाखाय दिनै जोङो साखा फारा जानानै दं। MLA देरहागोन नामा सार? MLAयाव जोङो BTRनि सिङाव आरो BTRनि बायजोआव मोननैयावबो जोङो MLA इलेकसनखौ जों गेलेगोन। देरहानाय जेननाया रायजोफ्रासो डिसिसन लायो। रायजोफ्रा जायनो भट होगोन बे देरहागोन, रायजोफ्रा जायनो भट होनाय नङा बे जेनगोन।